बिनि साननाया सिमां जागोन बियो 4 मेयाव बे हारसिंनो गाबै गाबै न'आवनो थाबाय थानांगोन प्रमद बर' दाङ'रियाबो मिथिगौ फेरगावनि केन्डिडेटआबो मिथिगौ जेसेबां केन्डिडेट बिपिएफ आरो बिजेपिनि अनगायै गासैबो जेनगोन बिटिसिआव समग्र बिटिसिआव दिनै मोनसे सोलायनाय फैगोन आरो देरहानायाथ' गासैबो जायगायाव देरहागोन माने बांसिन आरो प्लास जागोन मोनसेबो देरहाया बेखौ बयबो मिथिगौ इउपिपिएलआबो मिथिगौ प्रमद बर' दाङ'रियाबो मिथिगौ फेरगावनि केन्डिडेटआबो मिथिगौ जेसेबां केन्डिडेट बिपिएफ आरो बिजेपिनि अनगायै गासैबो जेनगोन बिटिसिआव बेखौ मिथिखानानैबो नैबे आरो एसेबां गिदिर कार रेलि आरो गोबां जुगदानखौ नुनानै सोरबा बबेबा पार्टिया आरोबाव बोलो दिन्थिनो हाबावगोन ने हाया मा साहस खालामबावनो हानो दा सोरबा साहस खालामबावनो हागोन सोरबा गोहो देखायबावनो हागोन हाग्रामा महिलारिया हारसिंनो गोहो गोरा नङा होमबा हारसिंनो 28टा मोनदों बेसेरा हारसिंनो 28टा दा गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफनि नांगोलनि दा सरकार फैबाय फैसा फैबाय थाखा फैबाय गोरिब दुखिया सेंग्रा सिख्लाफोरनो एसेबाबो फैसा होनो हाबाय अब्ला जोंहा प्लास जागोन ना जाया बेबायदि समायाव सोर बुंनो हागौ सोर गोहो खालामनो हागौ जे बिपिएफजों फेरफेरायनो हागोन रावबो हानाय नङा आरो सोरबा देरहागोन सानब्लाबो बियो बिफल जागोन बिनि साननाया सिमां जागोन बियो 4 मेयाव बे हारसिंनो गाबै गाबै न'आवनो थाबाय थानांगोन जयेन जादों इउपिपिएलनि आरो गुबुन गुबुन दोलोनि मा बुंगोन साबेसे जयेन जागोन दिनै 2000निबो बारा जयेनिं जादों आरो जानो गोबां दंबावो बे इलेक्सनानो जोंनि जयेनिं जानायनि लास्ट जागोन बिनि उनाव आरो जों जयेनिं लानाय नंला खारन जोंहा खामानि मावनांगौ गोबां दङ बेनिखायनो जायफ्रा बे इलेक्सनसिम 9 थारिखसिम जायफ्रा जयेनिं जागोन बिसोरनो जोंनि सोद्रोमा जागोन এই বলে जोङो सोरखौबा गारनानै दोनगोन नागारगोन बे नङा बे मोनसे हिसाब जागोन इउपिपिएलनिफ्राय गोबां फैबाय बिसोरनि दोलोआ थानाय नंला नामा फालाय थानाय नंलाबो होननो हाया थागोन साफा सानै थानोथ' नांगोन नङा होमबा सोरबा नागारनो हायैबो दोङो